खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। भुपेन बरानिसिम आपनि लाइजाम जों मोनथाम बियाबाव बिजाथि होबाय गुबुन मोन 11 बियाबा नोंसोरनि। गलाघाट जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि दादु तायेखौ दोलोनिफ्राय होखारबाय। मरियनियाव साबा हिन्जावसाया गोमादों। तामुलपुराव मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुरां सिखारि हमदों। चक्रशिलानि गार'टिलायाव जरासे सेंग्रा सिख्लानि गोथै सह बोखांदों। रङियानि बालागावआव गोबां ड्राग्सजों लोगोसे बिफा फिसाज्ला हमजादों। बराक सेरफाङाव बिहामजोआनो बिखुनजोखौ बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामावबो लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपि हेंथा दोलोफोरा खौसे जानायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बिसायख'थिया खाथि सौफैनाय लोगोनो गासैबो थेर बेथेर जालांनायनि लामाबो लादों। हारसिङैनो बिसायख'थियाव बाहागो लानो साननानै गासैबो हेंथा दोलोआनो निजायै फोसावदिंगासिनो। बेनि गेजेरावनो आसाम इउनिट आपआ आसामनि मोनथाम लकसभा बियाबनि थाखाय निजायै बिजाथि फोसावनाया हेंथा दोलोफोरनि खौसेथिखौ थेर बेथेर खालामदों। ओरैहाय आपआ मोनथाम बियाबाव बिजाथि फोसावनायनि उनाव माहाजोननि आफादगिरि आरो आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानो लाइजाम लिरहरदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला आपआ आसामनि मोनथामल' बियाबाव बिजाथि होनानै गोरोबथानि धोरोमखौ लाखिनानै गुबुन मोन 11 बियाबखौ माहाजोननो हगारनानै होदों। बे मोनथाम बियाबनि बिसायख'थियाव आपआ मदद नागिरो आरो गुबुन मोन 11 बियाबाव आपआनो माहाजोननि बिजाथिखौ मदद खालामगोन होननानै आसाम इउनिट आपनि आफादगिरि डक्टर भुपेन चौधुरीया लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। बबेखानि गुबुन मोन 11 बियाबावबो थाबैनो बिजाथिनि मुंखौ फोसावनो थाखायबो डक्टर भुपेन चौधुरीया भुपेन बराखौ लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय आपआ डिब्रुगड़, सनितपुर आरो गुवाहाटी बियाबनि बिजाथिखौ फोसावबाय। गलाघाट जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि दादु तायेखौ दोलोनिफ्राय होखारबाय। दोलोनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय होखारनाय जादों। गलाघाट जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि दादु तायेखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय दिनै गांसे नटिस जारि खालामनानै दादु तायेखौ दोलोनिफ्राय एरख'नाय जादों। रिपर्ट बायदिब्ला हाइ कामान्डनि बिथोन आरो दोलोनि नेमखान्थिखौ सिफायनायनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमहैनायनि थाखाय गलाघाट जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि दादु तायेखौ दोलोनिफ्राय होखारदों। बेनि सिगां आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय नटिस फोसावनानै दादु तायेखौ दोलोनि गासैबो बिफाननिफ्राय बोखारनाय जादोंमोन। बेजों लोगोसे 72 घन्टानि गेजेराव जाहोन खिन्थानो थाखायबो बिथोन होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन दादु तायेआ। बे दायनि थाखायनो दादु तायेआ कंग्रेस दोलोनिफ्राय होखारजाबाय। जरहाट जिल्लानि मरियनियाव साबा उन्दै बैसोनि हिन्जावसाया सोमोनांथावै गोमादों। साबा उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरा गोमानानै दं होननानै दिनै मिथिनो हादों। मरियनिफ्राय गोमानाय साबा हिन्जावसाफोरखौ फारियै 1 नं कल्याणपुरनि अनुष्का घोष आरो 2 नं कल्याणपुरनि गायत्री सुतिया, 14 बोसोर बैसोनि सेबती सरकार, 11 बोसोर बैसोनि बिद्या सरकार आरो 17 बोसोर बैसोनि हार्जिता बसाक होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि अनुष्का घोष आरो देग्लायनि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां गायत्री सुतियाया थांनाय समबारखालिनिफ्रायनो गोमानानै थानाय जाथाया दिनै सोराङाव फैनायनि उनाव मरियनियाव आरोबाव साथाम उन्दै बैसोनि हिन्जावसाया शुक्रबारखालिनिफ्राय गोमानानै दं होननानै खौरां मोनबावदों। बबेखानि साननैसोनि गेजेरावनो मरियनिफ्राय साबा उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरा गोमानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बिमा-बिफा दिथागिरिफोरखौ साननो लागा जाहोदों। तामुलपुराव मैदेर हाथाइजों लोगोसे सासे पलान एबा सुरां सिखारि हमनो हादों। हाग्रा बिफाननि अपारेशनाव हमनो हादों सुरां सिखारिखौ। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि तामुलपुर रेन्ज एसएसबी आरो वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रोल ब्यूरोआ तामुलपुर जिल्लानि पुब कसुगाटायाव जथाय अपारेशन खालामनानै
मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुरां सिखारिखौ हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सुरां सिखारिखौ पुब कसुकाटानि 33 बोसोर बैसोनि रिंकु काकति होननानै सिनायथिनो हादों आरो बेजों लोगोसे 3.131 केजि मैदेर हाथाइखौ बोखांनो हादों। बबेखानि बे जाथायनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव जरासे लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोथै सह बोखांनो हादों। चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि गार'थिलायाव बोखांदों सानै लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोथै सह। दिनै फुङाव जायगानि सुबुंफोरा नुसनहैदों सानै लाइमोननि गोथै सहखौ। रिपर्ट बायदिब्ला चक्रशिलानि गार'थिलायाव दिनै जरासे लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोथै सह बोखांदों। बबेखानि बै सानै लाइमोना थांनाय 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन्स डे सानखालिनिफ्रायनो गोमानानै दङमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। सिख्लानि नखरा क'क्राझार पुलिस थानायाव गोमानायनि एजाहार होनायनि उनाव क'क्राझार पुलिसआ नागिरबाय थानाय समावनो दिनै फुंबिलियाव सानैखौबो जिउ गैयै हालोदाव बोखांनो हानाय जायो। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लाया 11 थाखोआव फरायोमोन आरो सेंग्राया थांनाय बोसोराव मेट्रिक आनजादाव फेल जादोंमोन। मख'नो गोनांदि दिनै फुङाव गार'थिलायाव जरासे सेंग्रा सिख्लानि गोथै सह बोखांनो मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो बयखौबो सोमोनांहोदों। कामरुप गामियारि जिल्लानि रङिया ओनसोलाव बालागाव गामिनिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे बिफा फिसाज्ला सानैखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। शुक्रबारनि मोनायाव बालागाव गामियाव इसाक आली आरो आसलाम हुसेननि न'आव रङिया पुलिसआ हरखाबै सिग्रोमनानै गासै 22.39 ग्राम हेर'इन मोननो हादों होननानै मिथिहोदों। पुलिसआ बिफा इसाक आली आरो फिसाज्ला आसलाम हुसेन सानैखौबो एरेस्ट खालामदों। बेनि अनगायैबो हमजानाय बिफा फिसाज्ला सानैनि सिमान लानायाव जायगानिनो जेहेरुल आलीनि न'आवबो सिग्रोमहैदोंमोन। नाथाय पुलिसनि फैनायखौ मोनदांनानै जेहेरुल आलीया खारखोमादों होननानै फोरमायथिदों। अब्लाबो नाथाय जेहेरुल आलीनि न'निफ्राय नोगोद 3,65,500 रां जब्द खालामनो हादों होननानै रङिया पुलिसआ मिथिहोदों। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव 40 बोसोर बैसोनि सासे बिहामजोआ नखरनि एना एनिखौ लानानै नांज्लायनाय समाव गावनि 65 बोसोर बैसोनि बिखुनजोखौ बुयै बुयै बुथारदों। आफसाना बेगम मुंनि बिहामजोआ बिखुनजो जैतुन नेसाखौ गंसे थखनजों बुयै बुयै बुथारदों होननानै करीमगंज पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। आथिखालाव करीमगंज जिल्लानि पातारकान्ति पुलिस थानायाव केसखौ रेजिस्टार खालामनानै दायनिगिरि बिहामजो आफसाना बेगमखौ एरेस्ट खालामनानै 302 आइपिसिनि जोहै साजा होनो थाखाय जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।